गोदानै बिबान मोननाय सिडली समबाय समिति लिमिटेडनि बोर्ड अफ डाइरेक्टरनि बिबानगिरिफोरा 5 बोसोरखौ मोजाङै रायजोनि थाखाय मावफुंलांनो थाखाय 13 नं चिरां इउपिपिएल ब्लकनि आफादगिरि अकुल बसुमतारिया खावलायो। सिडली समबाय समिति लिमिटेडनि बोर्ड अफ डाइरेक्टरखौ इउपिपिएलनि मदद दाफुंना लानो हायो। 5 बोसोरनि थाखाय मासिगिरिनिफ्राय लाना सोद्रोमाफोरखौ मावफुंना लायो। गोदानै मासिगिरि हिसाबै बिबानखौ आजावो नीरज चन्द्र नार्जारिया आरो लोगोसे गासै 9 सोद्रोमाफोराबो बिबानखौ नाजावना लायो। दिनै जेनाखि सिडली आरो कासिकत्रा समबाय समितिनि जेनाखि बोर्ड अफ डाइरेक्टरखौ दिनै दाफुंजोबनो हाबाय। बे दाफुंजोबनो हानायाव गोदानै दाजानाय चेयारमेन, चेयारमेन आरो सोद्रोमा गिबियावनो आं बिथांमोनखौ आंनि तरफनिफ्राय आङो साबायखर बावग्रोबाय। दा आं जोबोद खुसि जादों आरो मोजां मोनदों। थांनाय 17 बोसोराव जिखिनि समबाय समितिनि जेनाखि आय उन्नति जानांगौमोन बेखौ जोङो दाबो नुनो मोनाखै। दा जाय हक जों आसा खालामदों एबाराव जिनाखि जोंनि दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोनिफ्राय बे सिडली कासिकत्रा समबाय समितियाव जायफोरखौ चेयारमेन, लेङाइ चेयारमेन आरो सोद्रोमाफोर दाना लाबाय बिथांमोननि दारैनो आङो आसा खालामदों बे बृहत मोनसे बे जेनाखि रायजो राजानि गांनाय उखैनायनि जेनाखि मावखुलि बे मोनसे गिदिरथार अनुस्थान रायजोफोरनि बे रायजोफोरनि अनुस्थानखौ जाहाथे मोजां खालामगोन होननानै आं मिजिंथिदों आरो बिसिनि दारैनो जिखिनि 17 बोसोराव क्षयक्षति जादों बेखौ जाहाथे बे 5 बोसोराव बिथांमोननि दारैनो जाहाथे जोङो सुफुंनो हागोन होननानै आं बेखौ मिजिंथिदों आरो बे 5 बोसोराव आङो बिथांमोनखौबो खावलायबावनो लुबैदों जाहाथे रायजोफोरनि गोसोखौ जाहाथे थुलुंगा होहोयो आरो समबाय समितिखौ जाहाथे मोजां आवगायलांनायाव जाहाथे माने खामानि मावो बेखौ हेफाजाब मोननायाव जाहाथे अरायबो माने बे 5 बोसोराव जाहाथे रायजो राजाजों मोनसे सोमोन्दो खाथिसिम सोमोन्दो लानानै जाहाथे खामानिफोरखौ मावलाङो आरो बे जेरोखोम जिनाखि अबस्था दा सिडली आरो कासिकत्रा समबाय समितिनि अबस्था बे একটা दुरअबस्था बे दुरअबस्थाखौ नायनानै बिथांमोनखौ आङो आसा खालामबाय बिथांमोना जाहाथे बे समबायखौ मोजांथार जाहाथे फोसाबो आरो बेखौ उन्नति जौगानायाव लाबोनायजों लोगोसे आरो बिथांमोना जाहाथे बे रायजो राजानि गोसोखौबो थुलुंगा होयो आं बेखौ मिजिंथिबाय। जोबथारनायाव आङो बे जायफोर बोर्ड अफ डाइरेक्टर दाजानाय दिनैनि जेनाखि गोदान माने माबा जाहैबाय जे माने बोर्ड अफ डाइरेक्टर जाहैबाय बिखौ बिथांमोननि दारैनो आङो जथेस्थ' रोखोमैनो बे सिडली कासिकत्रा समबाय समितिया जौगागोन होननानै आं मिजिंथिबाय आरो लानानै खामानि मावसिगोन। दा थांखिफ्रा माबायदि नोंथांमोना इयुननि थाखाय? दाना आङो बुङो उपभक्ताया जि बुंलांबाय ओमफ्राय बे जोंनि बे सिडली समबाय समितिया आजि 17 बोसोर गोदोसोनानै दं होननानै बिथाङा बुंलांदों। दा बेखौ दा स्ट्रं मोनसे उन्नति खालामनायाव जोंखौ दानो जोंनि बे पार्टिनि बिथांमोना जि सहजुगिता होनानै दा जोंखौ दा 10 जन जोंखौ मन'नित खालामबाय बे जोंनि सिडली समबाय समितिखौ उन्नति खालामलांनो नायलांनो। खिन्थु दा आङो चेयारमेन पदखौ मोनदोंब्लाबो खिन्थु आङो खालि चेयारनिल' बिगोमा खिन्थु आङो बे खामानिफोरनि बिगोमा नङा। गासै खामानिया गासैबो पार्टियानो मावलांजोबगोन बिसोरनि सहजुगिता लानानैसो आं गथै खामानिखौ आरो आंनि ग्रुपनि बे जेनाखि 10 जन मेम्बारफोर दं गासैखौ लानानै रायजोफोरखौ लानानै गासैबो बे उन्नतिखौ मावलांनो आं आखायाव लानाय जाबाय। नोंथांमोना सोरनि मदद मोननानै देरहासार जानो हाखो? जोङो दानो इउपिपिएल बिथांमोननि कर्तृपक्षफोरनि सहाय सहजुगिताजों जों देरहालांबाय।